खुलुमबाय बयनिसिमबो आङो दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअनि जानानै आं मुस्रि चक्र बसुमतारी नैबे समाव आं गोदान कन्टेन्ट लाना फैदों बे कन्टेन्टआनो जाहैबाय नानै आं मुस्रि चक्र बसुमतारी नैबे समाव आं गोदान कन्टेन्ट लाना फैदों बे कन्टेन्टआनो जाहैबाय जोंनि दैखुंग्रि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय 2 नं मिमाङाव आं दंफैयो दिनैनि कन्टेन्टआ ओरैबायदि मोनसे कन्टेन्ट लाना फैदों खोब मोनसे दुखुनांथाव जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिबियारिफोराबो जे खना खना गामिफोराव हाबनानै दङ बिथांमोननिफ्राय सोंना लागोन बिथाङा बेसेबां बोसोरनिफ्राय रायजो जादोंमोन बिथाङा बेसेबां बोसोरनिफ्राय सेरजाखौ दामदोंमोन स' बेनिखायनो जों बिथांनिफ्रायनो जों मिथिना लासिगोन जे बिथाङा दैखुंग्रि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङा मा बिबानाव दङ बिथाङा बेसेबां बोसोरनिफ्राय सेरजा दामबोदों जों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव ससे सोंनाय फिननाय लाबोगोन बिनि समाव आं नै बिथांजोंनो फैबाय बिथाङा जिखिनि आं दासो बुंलांदोंमोन भिडिअ बिथाङा दा नोंथांनि मुंखौ बुंनानै लाग्रोदो। आंनि मुङा जाबाय ललित बसुमतारी। नोंथांनि गामिया जाबाय निमां 2 नं। नोंथाङा दैखुंग्रि बियाबनि माबाफोर बिबानाव दं नामा? बोसोनगिरि हिसाबाव बोसोनगिरि हिसाबाव दङ। दा बिदिब्ला नोंथाङा बेसेबां बोसोर जाखो जे नों जे जन्थु मोनसे जोंनि बर' हारिनि आंगो गारनो हायै सेरजा दामो बे सेरजा दामनाया नोंथाङा खै बोसोर जाखो ओरैनो एसे जोंनि नायगिरि बिथांमोननो बुंनो हरनो हागोन नामा? दामनाया 16 बोसोर उन्दै 16 बोसोरनिफ्रायनो दामनाय जादों। आच्छा 16 बोसोर बैसोनिफ्रायनो दामदों। दा नोंथांनि बैसोआ दा बेखिनि फैयै फैयै बेसेबां बोसोर जाखो नोंथांनि बैसोआ दा? 60नि एसे बारबाय नामा? 60 बोसोर बैसोनिफ्रायनो बिथाङा गावनि हारिमु दामनाय देनाय मा होनगोन बेखौ दोरोङारि गावनि जेसांखिनि रोंनाय सेरजानि गोदै मिलौदि देंखो बिथांनिफ्राय जों खोनासंना लानोसै। आच्छा आयंआ दा बे समाव मा दामगोन? आं दामगोन आधुनिक बारि खनानि दाउ खौलौ दालायाव बानानै गाबो बे मेथाइखौ खनगोन आं। होनबा नोंथांमोना नायलांबाय थादो। स' आयंआ होनखाबाय बारि खनानि दाउ खौलौ दालायाव बानानै होननायखौ बिथाङा गावनि मिलौदो देंखोजों सेरजायाव दामना देखायसिगोन आरोखि। दाउ खौलौ दाउ खौलौ बारि खनानि दंफां दालायाव बानानै फिसा हेना फिसा हेन नों मानो आंनि सिगां सिगां गाबद्राया दुखुनि सुखुनि लामाखौ दिन्थिनाया नोंनो मा बिमान दाउ खौलौ दुखुनि सुखुनि लामाखौ दिन्थिहरनाया नोंनो मा बिमान दाउ खौलौ दाउ खौलौ दाउ खौलौ बारि खनानि दंफां दालायाव बानानै फिसा हेना फिसा हेना नों मानो आंनि सिगां सिगां गाबद्राया दुखुनि सुखुनि लामाखौ दिन्थिहरनाया नोंनि मा बिमान दाउ खौलौ मानसिनि जोनोमखौ सोरजिनाय बावलांखो नों मानो आं देरनाय समाव मानसिनि जोनोमखौ सोरजिनाय बावलांखो नों मानो आं देरनाय समाव आं गोरलै समाव जा फिसा लें फिसा बुंदोंमोन आयै आं गोरलै समाव दालाय मानो आं देरनाय समाव गारनानै थांखो आंखौ मानो दाउ खौलौ
स' नोंथांमोना देंखोखौ बुजिना बुजियाखै आंनि बुजिनाय बायदिब्ला बे देंखोआ जाहैबाय जोंहा गोदोनि आगुनि जोंनि बर'नि गिबिसिन देंखो रोजाबगिरि बिनि मुङा जाहैबाय नीलेश्वर ब्रह्म एबा नीलेश्वर जोहोलाव थ' बे दिनैनो बिथाङा मानसि थ' बिथाङा बे मानसि हिसाबै बिथाङा दिनै ओरैबायदि मोनसे गान खनबाय दाउ खौलौनि थ' आंनि मोदोमाव माखासे थानाय खोमोन फिसा फिसाफ्रा गोजांस्रिनाय मोन्दों आरोखि थ' बेफोरबायदि मानसिखौ जोङो जोंनि माखासे जायगायाव जोङो दिनैसिम बर' हारिनि गेजेराव सनमान एबा मान होनो रोङाखै थ' बेनिखायनो आं दिनै लाना फैदों आंनि दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ'आव थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव गोदोसोना थानाय बर' बोराइ जि गोदोनि रिगु दामस्रा बिथांमोनखौ नोंथांमोननिफ्राय बोर मोनो जाहाथे आं आरो बेफोरबायदिनो भिडिअखौ लाबोबाय थानो हाथों थ' दिनैनि भिडिअखौ आं बेसेबांनो दोनथ'बाय बिथांनिफ्राय जों बिदाय लानोसै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव लिरना हरनांबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ